मेन खेला जाग्रा फिल्डखौ सारमोनहा नायदिंफैदों आरो जोंनो फुटबल एसोसिएशननि इन्डियान फुटबल एसोसिएशननि प्रेसिडेन्ट नैबे सार आरो कालियान चौबे। हेल' गाइस, नोंथांमोनखौ दिनै आंनि इउटुब चेनेलाव बयखौबो बरायलायबाय दिनैनि नैबे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों। ओमफ्राय दिनै आं दंफैयो जाहैबाय नैबे जोंनि दुरान्ड काप जानो थांगासिनो जाय फोथार क'क्राझार साइ फिल्ड बेयाव दंफैयो आङो। नोंथांमोननो फिल्डआव माखासे खामानि प्रिपारेसन जागासिनो, नै गेलारिं बानायगासिनो आरो जिरायनानै नायनो थाखाय फेसिलिटि फिल्डफोरखौ नायनो हागोन। ग्राउन्डआ जोबोरै मोजां जानानै दं नैबे क'क्राझार साइ स्टेडियामनि नैबेथ' गोजामखामोन नालाय। ओमफ्राय बैथिं ओरै अलराउन्ड माबा बानायजोब्बाय आरो नै बेयावनो जागोन जोंनि दुरान्ड कापआ जानो थांगासिनो। फुटबल मेट्च एसियानि बयनिख्रुइबो गोजामसिन दुरान्ड काप। नोंथांमोनहा बयबो फैनानै नायफैनो हागोन जोंनि नैबे क'क्राझार साइ स्टेडियामाव आरो नै खामानि सोलिगासिनो आरो गोबां स्पिडै जागासिनो खामानिया। गेलारिङाथ' बिराद गोजौ जाबाय। मोनसे मेट्च जानाय समाव बेयाव जायगा थोलायै जादोंमोन। ओमफ्राय दा नायनो हागोन नै फुल मजा खालामजोब्बाय आरो स्टेडियामखौ। ओमफ्राय नैबे रानिंफोरनि थाखाय जाहैबाय ISPL लिग जानायावथ' बेयाव जायगायानो थोखायाखै आरो ओरै बेफोर माने गासिबो जिरायजोबनांदों। फुल बुंजोबखादों ISPL आव। ओमफ्राय एसे फिसा जादोंमोन नालाय ISPL आवथ' बिदि एथ'बां माने प्रिपारेसन बेफोरबायदि बानायनाय गैयामोन। ओमफ्राय दा मेन स्टेडियाम बानायजोब्बाय नै लुक्सआ नायनो हागोन। वेदाराबो जोबोद डेन्जार। ओमफ्राय बिथांमोनहा बिराद खामानि मावगासिनो आरो बिराद स्पिड हेभि सोलिगासिनो, हर सान मावो आरो। नोंथांमोना भइसखौ माबायदि खोनादों मिथिला। ओमफ्राय दाथ' बिराद पलुसन साउन्ड पलुसन जानानै दं, मानो होनोबा बिराद खामानि मावगासिनो नै बेफोरबायदि जेनेरेटर बायदिसिना खालामगासिनो आरो। नायदो लाइटफ्रा नायनो हागोनब्रा नै लाइट बसायजोबखाबाय आरो साइ स्टेडियामाव। थारमाने ISPL जानाय समावथ' बाव बेफोरबायदि टावार गैयामोन। दा बेफोरबायदि टावार बानायजोब्बाय। माने ISPL जानायावथ' औवानिसो गायदोंमोन, मानसि गाखोला जोबलायलायनाय। मा बुंबावनो नोंथांमोन बे बेक साइडनि साउन्ड पलुसनखौ नोंथांमोना एसे माबा खालामदो, इगनर खालामदो आरो। बेफोरबायदि खामानि सोलिबाय थानाय जायगायाव भिडिअ बानायफैबाथ' बेफोरबायदि पलुसना जाखागोन ना मा होनो। नै बेनो आरो फिल्डआ। ओमफ्राय नायनो हागोन नै साइ स्टेडियाम। वाव मास्तिखा हाग्राया नै बिराद बरिया। माने बे हाग्राया गायनायसो आरो बियो कार्पेट ग्राससो। दै सारबाय थायो बाव फुङाव बेलासि फुङाव दै सारो आरो। औ नाय हाग्रा हागासिनो आरो माखासे माबाग्राफ्रा। हाबनो मोना मोना जाखो। ओमफ्राय गाइस नैबे दुरान्ड कापआथ' जोंनियाव जाफैगोन आगष्टनि 5 अक्ट'खालि आरो 5 आगष्टआव जागोन। ओमफ्राय बेयाव दं माजों मोनथाय आं सार्टखौ नायफिननाय जायाखै। थारमाने जोंनि बड'लेण्ड एफसिआथ' दंखायो फार्स्टआव जोंनि सायाव। बड'लेण्ड एफसिजों माजों मोनथाय ओरै हाबनो मोना नै कार्पेट ग्रास बनायाव बिराद बरियाखा आरो। माने हाबनाय बायदि नै फार्स्ट टाइम नैबे फार्स्ट टाइमथ' नङा, गोदो बिदिनो एसे एनै खेला गेलेला फैदोंमोन आरो बे साइ फिल्डआवबो साइ सेलेक्सन जानाय समाव सेलेक्सन होफैलाबायदोंमोन जोंबो। ओमफ्राय दिनै हाबबाय आरो बिसिबा गोबावनि उनाव। नायनो हागोन हाग्रा हागासिनो। दादा खबर बोरिया एलाव नहीं है? हाँ ओके। थारमाने बेयाव थारमाने नैबे फिल्ड सिङाव हाबनो मोना आरो। थारमाने बे हाग्राया गाज्रि जायो नालाय, जों जुथा गाननानै हाबदोंना बेफोरबायदि हाबनो मोना आरो। मेन खेला जाग्रा फिल्डखौ सारमोनहा नायदिंफैदों आरो जोंनो फुटबल एसोसिएशननि इन्डियान फुटबल एसोसिएशननि मा होनो प्रेसिडेन्ट कालियान चौबे बिथाङा नैबेखौ नायफैदों आरो बे फिल्डखौनो। नैलाय सारा थांफिनसिगोन दायो। नैबे सार आरो कालियान चौबे। बेहाय नै जोंहा बेयाव बिराद बेनारबो खानानै दोननाय दं आरो माखासे। नैबे जाहैबाय जोंनि बर'नि
फुटबलनि राजा एबा फुटबलनि बिफा बिन'द ब्रह्म बिथांखौनो बर'फोरनि फुटबलनि राजा होननानै मिथिनाय जायो आरो जिकेफ्रावबो फैखायो बेयो बिथाङा जोंनि बर'फोरनि फार्स्ट फुटबलारमोन आरो बियो फुटबल गेलेनानै मुंदांखा जाजेननाय बिथां बिन'द ब्रह्मआ बिथाङाथ' गोबां समनिनो रुंसारि जानानै थांबाय ओमफ्राय बिथांनि मुङा दाबो रोखायैनो थायो आरो गाइस दहाय आं ससे भिडिअ क्लिप लादोंमोन ना बे बिथाङानो जाहैबाय इण्डियान फुटबल फेडारेसननि प्रेसिडेन्ट कालियान चौबे बिथांमोन आरो ओमफ्राय बिथांजोंखौ एसे भिडिअ क्लिपाव देखायबाय बे बिथाङा नैबे खेला जानो थांगासिनो बे फिल्डखौ नायदिंफैदोंमोन आरो एसे भिजिट खालामफैदों कालियान चौबे सार बिथांखौबो लोगो मोननानै गोजोननाय मोनबाय नोंथांमोननोबो दिन्थिनो मोनबाय नैबे भिडिअ क्लिपनि गेजेरजों ओमफ्राय ग्राउन्डआथ' जानायानो जाबायानो एसे एनै खामानि दंबावो ओरै गोजौआवबो माखासे खामानि मावगासिनो नायनो हागोन गोजौआवबो खामानि जागासिनो ओरै अल राउन्ड गासैयावबो खामानि सोलिगासिनो आरो ओमफ्राय नोंथांमोना नैबे आंनि शर्ट ब्लगनि गेजेरजों देखायनायखौ माबायदि मोनदों कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो जाय नायफैगोन कमेन्ट्स खालामबानो जाबाय आरो बबेनिफ्राय नायदों कमेन्ट्स खालामदो सोर नायफैयो सोर एक्साइटेड जानानै दं नैबे मेट्चखौ नायनो थाखाय बयबो कमेन्ट्सआव लिरहरबानो जाबाय आरो ओमफ्राय गाइस दिनैहाय बे भिडिअखौनो नोंथांमोननो शेयार खालामबाय ओमफ्राय नोंथांमोनहा माबायदि मोनदों माबायदि मोनाखै कमेन्ट्सआव खालामथारबानो जाबाय आरो बयबो लाइक शेयार खालामना होदो बयनोबो लोगोफोरनो शेयार खालामना हरदो आरो नैबे भिडिअखौ ओमफ्राय बे शेयार खालामनायानो आंनि गोसोखौ बिराद गोजोननाय खालामगोन आरो नोंथांमोना भिउस फैयोब्ला एसे एनै आंनियाथ' दा चेनेला डाउन जानानै दंथारो नालाय नोंथांमोना एसे एनै भिउस बारायहोदोब्रा अननानै थारमाने आंबोथ' बिराद मोजां भिडिअ लाबोगोन नेक्स्ट लेभेल भिडिअ लाबोनो थांगासिनो नोंथांमोना आंखौ हाजासे सापर्ट खालाम नोंथांमोननि सापर्ट मोनोबानो आंबो गोबां मोजां भिडिअ लाबोनो हागोन आरो अब्ला गाइस दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो फोजोबसै नोंथांमोना बयबो शेयार खालामबानो जाबाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन बाय बाय